खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सिराप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। रायजो राजाफोर आं दिनै दंफैयो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिजनी हालामनि नर्थ गारगाव गामियावहाय। बेवहाय बे गामियाव सासे सोद्रोमाया गोबां प्रब्लेम जाना दङ। बिनि थाखायनो सिमां गयारिया आंखौ कल खालामनानै लेंहरदोंमोन बे गामियावहाय। आं क'क्राझारावसो दंमोन आरो बिनि गेजेराव आं बे जायगानिफ्राय क'क्राझारनिफ्राय आं दा दिनै माने बिजनीयावहाय दं। दायो जों बिथांमोननिफ्राय मोनथिनो लागोन। दायो बिथांमोनहा बेयाव दङ। सिगांग्रो नै हा माथो गोलोमलाजोब्बाय। ओमफ्राय मा जादों इयो? जानायखौथ' जोङो जेबोखौनो मोनथिस्लाबला। हा जेबोखौनो मोनथिस्लाबला आरो सिगाङावथ' जोङो इदिनो फुजाफोर होबोबाय आरो बिरादनो। ओमफ्राय दासिमबो फुजा होबाबो जायिनि जोंहा ओमफ्राय खिन्थु दानिसो माथो दं मोजांमोन। इदिनो जायो थम इदिनो जायो आरो ओमफ्राय जोङो हामगोन खोमा नोंनानै दस्रा धोरोमबो सोलायलायबाय आरो सिगाङावथ' बोरलिमोन नालाय ओमफ्राय जों सोलायलायबाय ओमफ्राय थेवब्लाय दाबो बेनो बे। स' माने ओरैबायदि आरो ना बिथांनि मा ओरै देले बुंनायनि एसे माने हा सा थांजोब्बाय ओमफ्राय मोसौ मोला थांबाय बोरै माब्रै दे बुंलाय एसे। जेनेबा नायनायथ' सिगांनिफ्रायनो एसे नायबोखादों जेनेबा गासिबो न'नि गासिबो धन सम्पति फानजोबनाय जाबाय। माइ दै फानजोबनाय जाबाय मोसौ मोसा गासिबो न'खरनि धन सम्पति फाननानै गासिबो नायबाय गासिबो गैया हामासै। अनेक डाक्टाराव नायबाय गैया दासिमबो थोबसे मोजाङै जों बेखौनो सहायखौ लुबैयो आरो बिटिआर सरखारनिफ्राय बेसेबां हायो जोंनो अनसुंथाइ हरथों दा बेखौनो खावलायनाय जाबाय। सन'ग्राफि खालामबाय सिटि स्केनिं खालामजाबाय जेबो माबाखौनो मोनासै रिपर्टखौनो मोनासै गासिबो नर्मेल बुङो ओमफ्राय जानायखौनो जेबो माबाखौनो होनो हाया डक्टरफ्राबो। माने दसेनो जायो दसेनो मायो आरो दसेनो जायो दसेनो हामो। ओमफ्राय नैबे बिथाङा बे गामिनि नर्थ गारगावनि माने प्रेसिडेन्ट बा गावबुरा नङा होमबा गावबुरा सेक्रेटारि। स' आदै फंनैसो दे ओरैनो आंथ' दिनैसो नुजेन फैबाय आङो मानसिखौ। आङो सिगाङाव खोनाबाय थादोंब्लाबो आङो फैनायानो जायाखैमोन। माखासे खामानि न'निनो मानसि आंनिनो भागिना जायो। दा बे बेलायाव आङो दिनै नुनानै मोनथिबाय माने बेमारा गमामायैनो बेनाव मोनसे मा होनो फाहामनो हायि बेमार जानानै थानानै दंथ'यो दा बर्थमान। दा जेनेबा हा हु फाननायखौथ' आंबो मोनथिगौ। ओमफ्राय मोसौ फानबाय माइ दै फानबाय बेखौबो आं मोनथियो। बे बारिल'सो होनदों नामा? बे बारिल'सो सिमाल'सो। आधा बिगायाव गैया। बेमारा जुदि दिनैसिमबो हामाब्ला मोजाङाव फैयाब्ला दा बिनि राहाया फाहामनांगौ राहाया बेखिनिल' जों माने जितु सरखार बे सरखारनिफ्राय जुदियाव बेमार नायनायनि थाखाय अनसुंथाइ हरोब्ला आं माने बे फिसानि थाखाय गोजोननाय मोनगोन आरो आं स्वयं गावबुरा जानानै बेखौनो आं खावलायगोन अननानै जाहाथे बिनि सिकित्सा खालामनो थाखाय जा हायो सरकारा हरनांगौ आरो आं बेखौनो खावलायबाय। जाबोबाथाय जाबोबाय आथिं आखाइ थोर मावनानै बिखा थोर मावनानै गोलैनो नागिरो। दसेनो जाब्रबना होयो आरो ना? दसेनो जायो। बेसेबांसो गोबाव जाखो जानाया बिदि जानाया? जानाया मास मोनथाम रानिंआनो जाहैबाय। मास मोनथाम? ओमफ्राय बे मास मोनथायाव गोबां जाब्रबथाय जाखाबाय आरो ना? जाबाय जानाया। सानसेयाव खननै गाहाम जायो आरो एखमबा सानसे गाहाम जानो नागिरो बिदि जाबाय थायो आरो। आं बहुद नायबाय नायनायालाय। मा मावोमोन आदै नोङो ओरैनो? आङो ओरैनो जायखिजाया हाल मावोमोन आरो। देहाखौल' नायना होनांगौ आरो माने नोंनो फैसा होआब्लाबो जास्ट डक्टरनो लांनानै बा नोंथांनि देहाखौ नायनानै फाहामनानै होनाय बिदिबाबो जागोन आरो ना? आदसा ओमफ्राय बे अटल बाजपेयिनि ना मोनसे कार्ड थायोना गोमो कालारा बे गैया गैया? थांजोब्बाय आं जेरावबो आदसा काजलगावआव थांबाय? बेमारखौनो नर्मेल बेवहाय आं एक्सरे खालामबाय सन'ग्राफि खालामबाय सिटि स्केन खालामबाय गासिबो खालामबाय। ओमफ्राय लेखा दङ बे माबा दे लाना फैलाय थांनो जाहाथे बिदि खालामजोब्बाय आङो सेस फैसा थाखा गारजोब्बाय। दा जुदि बे माने बेल'सेबा बेनि सिमा नङा होमबा? बेनि सिमा नै बेयावनो रायजो राजाफोर नैबे एकदम आरो
माने बेल'सै आरो माने जुदि नोंथाङा दाबायदि माबा मोनसे जाब्रबथाय जायोबा न'खरनि मानसिफ्रा मायाव थागोन मायाव मागोन आरो मा खालामना जागोन बेबायदि हालोदाव जाना दं आरो ना ओरैबो जाया बिजाय गथ' सानै दंना अबे नैबे देरसिन नामा हौवासाया मा नाम बिनि नामा कृष्णात ओमफ्राय बिनिया उदां नार्जारि बे थाखो नोंसा बाबाखौ हामजानो लुबैना लुबैयाखै नोंलाय लुबैदों ना मा नाम नोंना उदांस्रि नार्जारि बेसेबां क्लासाव फरायो आं फट ओमफ्राय नोंलाय मा नाम थाखो नै ओमफ्राय नोंलाय बाबानि बेरामखौ हामजानो लुगैदों ओमफ्राय मा नाम नोंना कृष्णा नार्जारि बेसेबां क्लासाव फरायो क्लास 6 आच्छा बोरै माबाया नै स' नै केमेराखौ एसे जुम खालामना खोन्थालाय बे नै बे गासिबो बे माबानि गोजाखा सेस नै बे गासिबो बेयाव दंजोबो आरो ना डक्टर हाबदों ओमफ्राय माने दासिमबो मा जादों बेखौ हमनो हायाखै आरो ना नर्मेल जुग सल'बो खालामबाय माबोरै मा मोन्दोंमोन जाजोब्बाय मुलियानो बहुद बुरजा दं मनासे दं बे स्टेसन आरो बे गासैबो रिपर्ट आरो एक्सरे खालामबाय बेबायदि सब माबाजोब आरो ना थ' रायजो राजाफोर दिनै आं दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी हालामनिनो नर्थ गारगाव गामियावहाय दा नैबे आदै लसना गोबां गाज्रि जाब्रबथाय जाना दङ लोमजाना दङ बिथाङा मा लोमजादों मा जाथाय जादों बेखौबो हमनो हायाखै दानि बावैसो बोरैबा माने मानसिया बोरैबा कफिलायनाय माने मोदोम मावलायलायनाय जाबाय आरो मादैयाबो एखेबारे दुखु बेहाबो बिनि माने नैबे संसारावहाय जे बिथांनि माने हौवाखौ जे बेफोरबायदि हालोदाव नुदों खोब दुखु माने बेखौ हामजानो लुबैदों बे मादैयाबो आरो दा बेहाबो दुखु जे गावनि न'खरनो जे माखासे सम्पति आरजिनानैबो होलांनो हायाखै माखासे आरो साख्रि बेफोरबायदि मावनाय नङा दा बिथाङा गावनो लोमजानानै दङ प्रब्लेमाव दङ दा बिथाङा जुदि माबा मोनसे बे समावनो बोरैबा माबा मोनसे जुदि जाब्रबबायोब्ला दा बिथांनि न'खराबो बिराद प्रब्लेम जाना दं आरोना दा बिथाङा लुबैदों जास्ट माने बिटिआर सरकार बा आसाम सरकारनिफ्राय बिथांखौ नायनाय जुदि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा जुदि बिथांखौ नायनो हायो जाहाथे बिथांखौ नायथों आरो नोंथांमोना जुदि बे आदैखौ नायनो थाखाय बे आदैखौ नायनायावहाय माखासे मदद खालामनो लुबैदोंब्ला अनसुंथाइ हरनो हागोन मानो होनब्ला बिथाङा गोबां माने बिथांनि जानाय लोंनाय गोबां प्रब्लेम जाना दङ आं बेवहाय न'आव फैनानै एसे न'खौ देखायना होबानो जाबाय केमेराखौ माबाना हो जुम आउट खालामनानै औ बेनो बेयावनो दङ आरो बे नै जरावनो माने बे माने बिगासेबो नङा होनदों नामा आदा फवासे बे फवासे हायावनो दङ मोननै फसलाबो गैला जास्ट बिथांनि देहाखौल' नायनो थाखाय मदद बिदों आरो ना दा देहाखौ नायनोब्ला डक्टरनिसिम थांनोब्ला राङाथ' गोनांथिखा दा बे इनडाइरेक्टलि थाङोब्ला माने राङानो गोनांथिखा माने अब्लाबो बिथाङा जास्ट गावनि देहाखौल' नायजानो लुबैदों आरो गावनि देहाखौल' फाहामनानै होजानो लुबैदों आरो ना आसाम सरकारानो जा बा बिटिआर सरकारानो जा जुदि रायजो राजाफ्रा गासिबो गुथाय मानसिफ्रा जुदि जमा जानानै बिथांमोना बेफोरबायदिनो साफा जुदि डनेसन खालामहरनो गोसो जादोंब्ला बिथांनि एकाउन्ट नाम्बारखौ आं होनानै होगोन स्क्रिनावहाय आरो लोगोसे आं डिसक्रिपसनावबो होना होगोन आरो बिथांनि मबाइल नाम्बारखौ आं होनानै होगोन आरो लोगोसे आं बेखौबो बुंगोन कि माने बिथाङा थाबैनो मोजां सिकित्सा मोनथों आरो बे सिकित्साखौ जों रायजो राजाफ्रा गुथाय मदद खालामनांगोन आरो बिथांमोना जायखिजाया मदद लुबैदों गावसिनि देहाखौ नैबे आदैनि देहाखौ फाहामनो थाखाय आदैनि देहाखौ माने स्वस्थ खालामनो थाखाय स' नोंथांमोना जुदि मदद खालामनो हायोब्ला आरो बिटिआर सरकारा जुदि मदद खालामनो हायोब्ला आसाम सरकारा जुदि मदद खालामनो हायोबा गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरबाय नोंथांमोना जाहाथे मदद खालामो खुलुमनाय थाबाय